चिरां जिल्लानि सिङाव थानाय आमगुरियाव गान्जाजों लोगोसे सासे फालांगिरिखौ हमदों। मोनसे आन्दो सुलुंनि बिथाजों सिग्रोमनायाव चिरांनि आमगुरियाव गान्जाजों लोगोसे सासे फालांगिरिखौ हमदों। थांनाय मंगलबार खालि एबा थांनाय साननि हरनि समाव बिजनीनि आमगुरि पुलिस थानानि सिङाव थानाय फाथालमारियाव पुलिसनि सिग्रोमनायाव गान्जाजों लोगोसे सासे सिखाव फालांगिरिखौ हमदों। हमजानाय सिखाव फालांगिरिया फाथालमारिनि थागिबि सन्तार आली होननानै मिथिनो मोन्दों। बिजनी महकुमा पुलिसनि बिबानगिरि प्रसेनजित दास, आमगुरि पुलिस थानानि बिबानगिरि पंकज तलेजों लोगोसे आमगुरि पुलिस थानानि मोनसे हानजाया सिग्रोमनानै सासे फालांगिरिखौ हमनो मोनो। हमजानाय सिखाव फालांगिरिनिफ्राय 3 किल'ग्राम 100 ग्राम गान्जा बोखांनो हायो। चिरां जिल्लानि सिङाव थानाय आमगुरियाव गान्जाजों लोगोसे सासे फालांगिरिखौ हमदों। मोनसे आन्दो सुलुंनि बिथाजों सिग्रोमनायाव चिरांनि आमगुरियाव गान्जाजों लोगोसे सासे फालांगिरिखौ हमदों। थांनाय मंगलबार खालि एबा थांनाय साननि हरनि समाव बिजनीनि आमगुरि पुलिस थानानि सिङाव थानाय फाथालमारियाव पुलिसनि सिग्रोमनायाव गान्जाजों लोगोसे सासे सिखाव फालांगिरिखौ हमदों। हमजानाय सिखाव फालांगिरिया फाथालमारिनि थागिबि सन्तार आली होननानै मिथिनो मोन्दों। बिजनी महकुमा पुलिसनि बिबानगिरि प्रसेनजित दास, आमगुरि पुलिस थानानि बिबानगिरि पंकज तलेजों लोगोसे आमगुरि पुलिस थानानि मोनसे हानजाया सिग्रोमनानै सासे फालांगिरिखौ हमनो मोनो। हमजानाय सिखाव फालांगिरिनिफ्राय 3 किल'ग्राम 100 ग्राम गान्जा बोखांनो हायो।